राजधानी और सारा त्रिपुरा राज्य खाई थांनाय बिजनेस खाई लेखापड़ा खाई साख्रि खाई संनाय जानाय आबोनि बागै अधिकार दङ खायसे त्रिपुरानि राजधानी आबोनि बागै आं अबनो कयना मुसिना जे अरनि एलाका बाजार कमिटि याखा क्लाब रखनो आं अबनो कयनाय जों जत जाति धर्म निर्बिसेसे जों अर संनानि गाहामगाय सामुं तांलायै बिजनेस खायनाय साख्रि खायनाय विभिन्न सामुं खायनाय जों जतनो शान्ति सम्प्रीति शृंखलाबद्धভাবে दंनानै बादि जोंनि टिजाब्लेब पक्ष থেকে কয়ো हामबाय ও জায়গাनि मुं अबंगाय अभयनगर गिरिज गानाव